हनै साला फैबाय र' जिस्रां फैबाय ओइ गुथाल थाथ' हा मानो मानोसो बुंदोंना नोङो मानोसो बुंदोंना नोङो औ नोंनि थाखाय जिस्राङा सारजों बुजादों नोंनि थाखाय नों गुथालनि थाखाय आं सारजों बिखुङाव बिखुं बेग्लाबजासे बुजादों स्केलजों आंलाय मा खालायदों नोंसोरसो खालायदों मानो खिन्थाहैनांगौ सारखौ नोङो मानो खिन्थाहैनांगौ सारनो औ साला गुथाल नों खिन्थायामोनब्ला बुजानाय नङामोन ना आंबो बुजादों साला नोंनि थाखायनो फंसे होनबा नोंसोर मानो राजुखौ बुनांगौ नोंसोर राजुखौ गोसा बुदों राजुनिया खाफालावबो थै गदों नोंसोर राजुखौ अन्थाइजों खुबैदों होनबा मानो राजुखौ बुनांगौ बिनिखायनो खिन्थादों आं सारनो सोर खिन्थानो होनाय नोंखौ सोर खिन्थानो होनाय नोंसा नोम्फा नोम्मानि स्कुल सानदों नामा नोंसोर बेबायदि बुबाय थाब्ला खिन्थाबावगोनसो आङो आरो खिन्थाबावगोन आं मा होनदों नों साला खिन्थाबावगोन आं गाबोल हेड मास्टर सारनो खिन्थागोन आं ओइ साला खारग'खायालै नोङो खारग'खाया नोङो सिगां सारनो खिन्थाहैदों नोङो साला आरो खिन्थागोनसो बुंबावदों नोंखौ गारखाया ओइ बुइखौ बु आंखौ बुबा खिन्थानो होखागोन आं सारनो खोथा जायो खिन्थायो नों दिनै खारग'खाया जोंफोरनि आखाइनिफ्राय नोंखौ सोर खिन्थानो होनाय सारनो सोर खिन्थानो होनाय राजु बुनायखौ नों खारग'खाया दिनै नोंखौ बुखागोन जोंफोरो इखौ बु इखौ बेगफोरखौ बिसिना होजोब बिनिखौ आरो बुंबावगोन थै गजासे मोनथिबाय खोन्थाबावबो साबि नोंखौ खबरदारखा गाबोन जुदि सोरनोबा मायबा खिन्थायो नोंखौ आरो गाबोनबो बुंबावगोन जोंफोरो मिथिखा गुथाल आरो बुंबावगोन जों दानो ओइ जेस्रां थौदो थांसै सोरबा नुगोन औ थांसै खबरदार गुथाल नों जुदि खिन्थायो गाबोन बुजाबावगोन मिथिखा खबरदार गोजौ लाखि सब ठीक तो है आपने यूं अचानक बुलाया रोजी अब क्या बोलूं ठीक तो नहीं हूँ क्या हुआ रितु मैम कुछ भी ठीक नहीं चल रहा है रोजी तुम्हें तो सब मालूम ही है तुमसे तो कुछ छुपा नहीं रोजी राधा सर को किस तरह से उसकी बीवी ने सुदेव ने किस तरह से चोरी करके लेके गया हाँ कुछ खबर मिला क्या राधा सर का नहीं खबर तो नहीं मिला है लेकिन हम कुछ करने वाले हैं और उसके लिए मुझे तुम्हारी हेल्प चाहिए रोजी मैं तुम्हारी हेल्प के बिना ये नहीं कर सकती क्योंकि मैं खुद तो नहीं देख सकती ना मैं जो करने जा रही हूँ उसके लिए मुझे तुम्हारी भी हेल्प चाहिए तुम हेल्प करोगी ना मेरी हाँ मैम ज़रूर मैं आपकी हेल्प ज़रूर करूँगी तुम्हारे बिना और कोई है भी नहीं जिससे मैं किसी से भी मैं किसको बिलीव करूं तुम्हारे बिना कोई है ही नहीं मेरा बिलीव करने के लिए कोई है ही नहीं जिससे मैं बिलीव कर सकूं वो तुम एक ही हो जिससे मैं बिलीव करती हूँ तुम हेल्प करोगी ना वैसे मैम आपको हेल्प क्या चाहिए क्या करना पड़ेगा हम राधा के गांव जाने वाले हैं क्या राधा सर के गांव बादाम बादाम ले ले कशा बादाम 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 आणि कशा बादाम ओइ खामानि गैयाबा बे दुब्लिफोराव मानि मुनि फुथां बादाम आमि कशा बादाम खोनादोंना खोनायाखैहाय बेलाय मानसियालाय मा खामानि गैया दामानि गैया जानला मानला खालायथिंबाय थायो बे बिमायाबो दसे मायबा खालायनाय नुबानो आंखौसो नोजोर थांखायो हा मा जानला मानला खालायबाय थायो एसेबां खामानि दङ न'खराव मोनसे खामानिखौ हले मावा
महाथो अबावथो खामानि नुदों नोंलाय? खामानियानो गैया माथो जोंहालाय। खामानि गैया मालाय मानसिफोरा बेसे दुब्लियाव मानिमुनि खाहैगासिनो मानसिफोरा बेसेबां मानिमुनि ओंखारदोंनो बै कारेन्ट खुन्थानि खाथियाव आरो खामानि गैया होननानै बुंदों बि। थाङा आङो बेफोरखौ खानो हाया आंहा। मानो हाया नोंलाय खानोलाय? मानसिफोरा मालाय एसेबां खासोंदों बेसे जानो गोथाव। नों ओरैनो थास्लायस्लाय बे मानिमुनिखौनो खानो थांनो हाया? बेसे मालाय सिख्लाफोरा खाहैगासिनो। नोंलाय माथो नोङो मुरथि। नों मुरथि। नों गावबा गाव खाहैनो हाया आंखौ जि बुंबाय दं। बन माखासे बुथुमनो दोङो नुवाखै नोङो? नों बुथुमदों हो? नों बुथुमहैथां होनबा आंनि मानिमुनि मैगं खाहैनि। हायालै आं बेफोरखौ। आंखौ ओरै बुंबाय थानाङा। बिखौबो हाया बैखौबो हाया मा मावनो हागौ नोंलाय? जेबो हाया आङो। आं जना जानो थाखायसो जोनोम मोनखादों बे संसाराव मोनथिबाय? जेबो मावा आङो गावबागाव खालायना। बादाम बादाम लबो कासा बादाम माबायदि मानसिया बियो एसेबो खर' गियानानो गैया। न'खरनि थोबसे मोनसे खामानि मावना होआ। मालायनि फिसाफोरा मालाय बेसे मदद खालायो बिमाफोरखौ, बेसे न'खरनि खामानि मावनानै होयो। जोंहाना मायबा मोनसे बुंबानो बाहानायानो जोबा। बुरिलायलांबाय एसेबो खर'नि गियान हाबासै। मा जाखो आबा? मा जाखो गन्थङा? मा जाखो? फैनाय बोरै फैनाय? मा जाखो? मा जाखो गन्थङा? माबोरै थै गजोबखो? गोग्लैखो ना मा जाखो नोंलाय? अबावबा गोग्लैदों नामा? होननाय फुगारनानै होननाय एसेबां बुरजा गदों माथो थैयानो। आयै आयै फैनाय माबाराय दे माबाराय फै हिस्ट्रि लाना फै हिस्ट्रि। गाबनाङा आबा गाबनाङा हामगोन र' हामगोन र' आबैया हिस्ट्रि लाबोगासिनो दे र' हामगोन। माबोरैथ' गोग्लैदोंमोनलाय नोंलाय? आयै मा खालायदों माबोरै फैनाय? र' आबा गाबनाङा हामगोन हामगोन। मा बुंदों मा मादों जेबोखौनो खोनायाखै आं बारियावसो दंहैयो। मा जाखो? हा? मा थैखौ गन्थङालाय? मा थैखो जामोखाङा? मिन्थिया आयै मा जानायथाय जेबो खिन्थायाखै गाबबायसो दं। भगबान माबोरै गन्थंनिफ्राय थै गनो मोनखो? इसोर भगबान। नाय इसोर भगबान माबायदि जानो मोननाय बेफोरलाय? अबाव गोग्लैनाय नोङो? गाबनाङा आबा गाबनाङा आबैया हुगारना होदों मोजाङै। र' दै लायनि आं एसे दै लायनि। आबा मा जानाय बुंनाय मा जानाय? सोरबा बुदों नामा नोंखौ? सोरबा बुदों? ने गोग्लैनाय? ने सोरबा साइकेलजों गारिजों खुदायनाय नामा? मा जानाय आबा बुंनाय? मा जानाय सोरबा बुदों नामा स्कुलाव? सोरबा बुनाय खिन्था सोर बुनाय बुंनाय नामा? एसेथ' बाथ्राफोरखौ खोनासंनांगौ गथ'। बिफायाथ' ओरैनो खरा जानानै दंखायो थाबायनो हाया आरो नोंहाबो माबा मोनसे जानायबा मा जागौमोन मोनसे जाबाय थागोन। खारथिंसि बेयाव गिरा मायबा बुंबोला बाथ्राफोरखौ खोनासंनांगौ मोनथिबायना? अबाव गोग्लैनाय नोङो? नों गेलेनानै सोरजोंबा बुजादों? गेलेनानै सोरजोंबा बुजायाखै बि? गेलेनायाबो बांद्राय। आबा मा जानाय बुंनाय? सोरबा बुदों नामा? सोरबा बुदोंमोन नामा आबौ? ने गावनो गोग्लैनाय नोङो? खिन्थानाय मा जानाय? आबै मा जाखो? बाबा गोग्लैनाय ना बुनाय सोरबा? आं गोग्लैयाखै। गोग्लैयाखै? होनबा मा जानाय? गोग्लैयाखै? होनब्लालाय माथो जानाय? सोरबा गारिफोरजों खुन्दायना गालांदोंथ' नोंखौ? सोर खुन्दायनाय? गारि खुन्दायाखै। होनब्लालाय माथो जानाय आबा? हे सोरबा बुनाय नामा? सोरबा बुनाय? औ आबा सोरबा बुनाय नामा नोंखौ? खिन्थानाय मोजाङै मा जानाय? मैम क्या आप श्योर है कि सर गांव में ही है? हाँ रोजी मैं श्योर हूँ वो गांव में ही है।
लेकिन मैम मुझे कुछ समझ में नहीं आ रहा है, आप यूं ही अचानक, क्योंकि पहले तो आप नहीं जाएंगे बोल रहे थे, अब मतलब यूं ही अचानक गाँव जाने का प्लानिंग। सर ने फ़ोन किया है क्या? राधा सर ने फ़ोन किया है आपको? वो कैसे है मैम? सर ठीक तो है ना? नहीं रोजी, ऐसा कुछ नहीं है। राधा ने फोन नहीं किया, पता नहीं वो कैसे है, इसलिए तो मैं जाना चाहती हूँ। मतलब वो मेरे सौतन जो है, पता नहीं वो लोग कैसे रखे होंगे उसको, शायद ठीक है कि नहीं। मुझे बहुत टेंशन हो रहा है, बुरे बुरे सपने आते रहते हैं मुझे। और मतलब बस बहुत हो गया, मैंने बहुत वेट की, बहुत कुछ सहा, लेकिन अब मैं नहीं रह सकती। हाँ मैम वो तो ठीक है, लेकिन मैम शायद आपको पहले ही जाना चाहिए था। आपको नहीं लगता कि बहुत देर हो गई? हाँ रोजी, देर तो बहुत कर दी मैंने। मुझे भी लगा मेरी आंखों की रोशनी आ जाएंगी, आंख मिलने के बाद जाऊंगी, लेकिन ऐसा कुछ भी नहीं हुआ। ना आंख मिला, ना पति मिला, सब कुछ चला गया मेरे हाथ से। बस है तो बस दर्द ही। आप टेंशन लो मत मैम, सब कुछ ठीक हो जाएगा। मैं तुम्हारे साथ हूँ मैम, हम ज़रूर जाएंगे गाँव और राधा सर को वापस लेके आएंगे। हाँ, इसलिए तो मैंने तुम्हें बुलाया। एक तुम ही तो हो जो मेरी बहन जैसे हो, मुझे समझते हो। मैम आप लोग और आप लोग की कंपनी जिसकी वजह से हमारे घर चल रहे हैं, आप लोग ही हमारे लिए सब कुछ हो मैम। हमारे घर परिवार आपकी कंपनी की वजह से ही चल रहे हैं अच्छे से। अगर आप ही अच्छे नहीं रहेंगे तो हम कैसे रह सकते हैं? थैंक यू रोजी, मुझे समझने के लिए।